आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय खुलुमनाय जासिबाय बयखौबो। दिनै जोङो मोनसे टपिक्सनि सायाव सावरायनो आखायाव लादों, बेखौ निस्सय नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय। एनिथिं एम जे दाखालि केस जाखांनायनि उनाव आरोबाव बांज्लाय नार्जारी बिथांखौ केस होबावबाय। जोबोद जोंनि बर' इउटुबारफोरा जोबोद दुखुनांथाव जाबाय। दिनै एसेयावनो बर' इउटुबारफोरखौ केस होनाया मोनसे हुदा जालांनो हमगासिनो दङ। मानो होननानै बुङोबा सावरायलायनायनि गेजेरजों समस्याखौ सुस्रांनाया जोबोद गोनां। बेबायदि केस होलायनांगौनि गोनांथि गैया। बिथाङा जुदि इउटुबाव होदोंबा निस्सय बिथांखौ खनसेसो फन खालामनानै खावलायजायो जे बिथांखौ भिडिअखौ डिलिट खालामनांगौ होननानै। नाथाय बेफोरखौ सानाल'हसिया डाइरेक्ट केस होनाया जोबोद गोरोन्थि जादों। बेनिखायनो आङो उनफ्राव जाय बिथांमोनहा केस होनो होननानै साननानै दङ बा बेबायदि जाथाय जायो, जाहाथे खनसे रिकुवेस्ट खालामग्रोनांगौ जे इउटुबार जाय बिथांमोनहा होदों बेखौ जाहाथे भिडिअखौ दानो। जुदि खनसेसो चान्स होनांगौ, जायनाखि बिथांमोना जुदि बेबायदि बुंसेयाव जुदि दानाबा गुबुन बाथ्रा जायो। माने मोनथिया हसिया डाइरेक्ट केस होनाया जोबोद गोरोन्थि जादों। निमाहा होनांगौ खनसेखौ। जुदि बेबायदि बारे जाबाय थायोबा जोंनि बड' इउटुबारफ्रा गासिबो एसेयावनो गावजों गाव केस होलायबाय थाग्रा जालांबा मोनसे कालचार बायदि जालांगोनखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो जाहाथे उनाव बेबायदि जाया, बेनि थाखाय आं गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायो आरो इउटुबारफोरखौबो खावलायो। गोजोन्थों।